स्टुडियो आं रबिन बसुमतारी क'क्राझाराव इयुन फोजाखां देंखो भकेल हारमोनियाम गिटार कीबोर्ड वायलिन सेरजा आरो सिफुं बेफोर हारिमु आगजुफोरखौ सोलोंथाइ लानो हागोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदों एनएसडि बलिउड आरो बर'नि एक्टर जयन्त नार्जारी, मिरु बिसानि हारिमु नेहाथारि जयफुल बसुमतारी, केडिसि बिसानि गाहाय नेहाथारि हालब्रि बर', केडिसि आरो इउर'केट्सनि प्रिन्सिपाल निपु रन्जन बसुमतारी आरो हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लादों। गिबियावनो गासै नोंथांमोननि मिडियानिसिमबो हामलायनाय बावहरग्रोबाय आरो दिनै आंखौ बेवहाय इयुन फोजाखां देंखो मोनसे फरायसालिखौनो होननांगोन आरोखि, नाथाय अपेन आरोखि बे उदां बेवहाय गाहाय आलासि महरै बेखेवनो लेंहरनायखाय आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथां गासै फोरोंगिरि आरो गासै स्कुलनि टिम बिथांमोननिसिम। दा बाथ्राया जाहैबाय देंखो बेवहाय बे इयुन फोजाखां देंखो होननाया माने बेहाय माबा गैया आरो बैसोनि खुनु माबा गैया आरोखि, बयनिबो थाखाय अपेन, बयबो सोलोंनो हागोन आरोखि फैनानै बेवहाय। सोरबा जुदि बैसो जाबाय दासो बोरायनानै बुरिनानै मा सोलोंहैबावनो मानो बिदि होननानै बिदि नङा। दा माने बेफोरबायदि सोलोंनाया माने बैसोनि खुनु माबा गैया, सिमा गैया। दा बेखायनो आङो खावलायो जाय बिथांमोनहा सोलोंनो आद्रा थाबोदों, माबा मोनसे दिन्थिनो आद्रा थाबोदों, बे बिथांमोनहा बे फरायसालियावहाय फैनानै सोलोंफैनो हागोन आरोखि। दा जोंनि क'क्राझारावहाय बेबायदि उफ्रा माने मिउजिकनि बा देंखोनि बा डान्सनि बेफोरबायदि फिसा फिसा सोलोंथाइया गैया, खम। एरिया नायै एरिया गुवार नालाय क'क्राझारावबो बेबायदिनो मोनसे फाइन आर्ट्स कलेज दङ। बे फाइन आर्ट्स कलेजआ मोनसे एकाडेमिक जाहैबाय नालाय, बेयाव सोलोंनो थाखाय मोनसे नोङो जेनेबा प्रपार इडुकेसन मोनसे लानांगौ जानानै फैयो। दा नैबेयावहाय जोङो सोरबा माने जायनो गोसो जानाय आरोखि बिथांमोनहा एडमिसन लाफैनो हागोन आरोखि। बेहाय जोंनो मोनसे मेट्रिक पास जालायनांगोन, पिअ पास जालायनांगोन बिदि नङा। बैसो बारबाय, हाबा जाबाय, गथ' गथाय दङ, मारै थांनो, बोरायबाय बुरिबाय मारैबाय बिदि नङा। गासिबो बोराय बुरै माने सोरबा माने आद्रा थानाय आरोखि, जायनाखि सोलोंनो आद्रा थानाय बेफोरो माने बेवहाय फैनानै सोलोंफैनो हागोन आरोखि। जोंनि माखासे हारिमुआव रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा बेबायदि इनिसियेटिभ एबा बेबायदि अपरचुनिटि होदों, बिथांमोननिसिम मा बुंनो सानो नोंथाङा? बाख्नायथाव, गोग्गाथाव। बियो दस्रा जिल्ला बा दस्रा जायगाफोराव बहुद नुयो, गोबां नुयो आरोखि। दा क'क्राझाराव बेबायदि माने अनुस्थान खुलिनाया माने बाख्नायथाव आरोखि। दासो माने एसे स्टेप लाहांदों। सोरबा बिदिनो खुलियो, बन्द' खालामो, बहायबा माने जायगानि थाखाय सोलायनांगौ जानानै फैयो, माने फिक्स माबा जायगा गैयिनि थाखाय। दिनै बिथांमोना जायगा मोनदों नैबे इउर'किड्स बिथां निपुनि स्कुलावनो। सेटारडे सानडे बेवहाय लादों, सप्तायाव खननै। बेवहाय माने फुंनिफ्रायनो लानानै सानसे फोरोंनाय जागोन, सोलोंफैनो हागोन। दा जोंनि जिल्लायावबो, क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि देंखोनि सोलोंथाइ, उफ्रा सोलोंथाइ लानो फसंथान खुलिनाया माने जोबोद बाख्नायथाव, गोग्गाथाव। दा जों मा जायो होननानै बुङोबा, बेखार जायनाखि माने दा गरम बन्द' मोननायबो सम नै दा, बे समाव जोङो गावखौ बेवहाय फैनानै इनभेस्ट खालामफैनो हागोन, सोलोंफैनो हागोन। आरो बिनिफ्राय मा जाबावो, जेलानाखि मेट्रिक फरिखा जोबो बा पिअ फरिखा जोबो, बे फरिखा जोबखांनाय समाव एसे बन्द' मोनो। बे समावबो माने बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ बेवहाय थिसनफैनो हागोन। बेयो मोनसे गाव गावनि सोलोंनाय कला कृष्टि हबि, बेल' नङा, बेजोंबोथ' केरियार बानायनो हायो। आजिखालि बहुद माने टिभिफोरावबो लाइभ श' बेफोरबायदि रियेलिटि श' बेफोरबायदि प्रग्रामफोरावबो थांनो हाबाय। इसिबां थांबावनांगौ थाङाखै। दा बेफोरबायदिनो सोलोंथाइ लायै थाङोबा माने मोजां आरोखि, सोलोंथाइ लानानै थांनाया मोजां। गिबियाव निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर, आरो साफ्रोमबो खौरांगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बयनिसिमबो जासिहरबाय, आरो रायजो राजा बिथांमोननिसिमबो फिन खेबसेबाव आरो जासिहरबावबाय।
दा दिनै जों जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथिमाटायाव जोंहा इउर'प किड्स स्कुलावहाय जोङो इयुन फोजाखां देंखो फरायसालि मुंनि मोनसे जोङो मिउजिक स्कुल जोङो दिनै अपेनिं खालामबाय। दा जोङो दिनैनिफ्राय जोङो क्लासखौ स्टार्ट खालामसिगोन। जोंहा प्रत्येक सुनिबार रबिबार जोङो फोरोंबाय थानाय जागोन सप्तायाव। दा बेनिफ्राय जोङो जोंनि बेखौ बे स्कुलखौ गायसननाय एबा जोंनि थांखियानो जाहैबाय मा दे नैबे समावहाय लाइमोनफ्रा गोबां मेथाइ खननो दामनो देनो बा बायदि बायदि सोलोंनो गोसो जानानै गोबां मानसिफोरानो थायो। दा बेखौ जोङो मोनसे सुबिदा होनो होननानैनो जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालिखौ जोङो दिनै गायसननाय जादों। दा एडमिसननि बेलायावबो जोङो एसेबां मानि जों खालामनाय जायाखै। जोङो मान्थलि फिस एसे लादों बेखौबो जोङो एसेबां मानि खालामनाय जायाखै। दा जोङो माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनो थाखायनो जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालि बे फरायसालिखौ जोङो गायसननाय जादों। आरो जोंनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय जाय बिथांमोनहा बेखार ओरैनो थायो बा माबा मोनसे सोलोंनो गोसो मिउजिक बा दामनाय देनाय बे बिथांमोना निस्सय फैनानै जोंनि बे देंखो फरायसालियाव फैनानै सोलोंफैनो हागोन। जोङो मेन थांखि बायदियै जोंहा जोंनि बर'नि माखासे गोमालांनो हमनाय खुगा मेथाइ, नीलेश्वर मेथाइ बा गोदान मेथाइ बायदि बायदि मेथाइफोरखौ जोङो फकास खालामनानै जोङो नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालियाव जोङो फोरोंनाय जागोन। आरो बेनिफ्राय आरो मोनसे जोंहा थांखि दंबावो जे बेवहाय जाय बिथांमोना सोलोंफैगोन बे बिथांमोनखौ जोङो निस्सय बर'निनो माखासे अडिसनफ्राव जोङो बाहागो लाहोनो जों नाजागोन। जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुंजानाय देंखोमु 1, 2, 3 बेवहाय जोङो बाहागो लाहोनो थाखाय बिथांमोनखौ मस्ट माने आइडिया खिनिखौ जों होनाय जागोन। आरो बेनोबाव जोङो मेथाइ खननायजों लोगोसे जोङो स्टेज पारफरमेन्सनि माखासे आइडिया जों होगोन, स्टुडिअ'नि माखासे आइडिया होगोन, फक मेथाइखौ माबायदि खनो, मडार्न मेथाइखौ माबायदि खनो बा गुबुन मेथाइफोरखौ माबायदि खनो जों बेफोर आइडियाफोरखौ जोंनाव जेसेबां नलेज दङ जोङो बेखिनिखौ जों होनो नाजागोन। आरो गेजेर गेजेर आरोबाव बे खौरां बाथ्राखौबो फोरमायहरखानो लुबैयो। गेजेर गेजेर जोङो जोंनि अनगायैबो जोंनि बर'नियानो जा बा गुबुन जाथिनियानो जा जोङो गेजेर गेजेर नैबे इयुन फोजाखां देंखो फरायसालियाव जोङो मेथाइ रोजाबगिरि बा इन्सट्रुमेन्ट दामगिरि जोङो गुबुननिफ्रायबो जोङो आलासि लाबोनानै जोङो नैबाहाय फोरोंहोनाय जोङो सुबिदा मोनसे खालामना होगोन। दा बेखिनियानो। मेथाइनि अनगायै आरो मा मा फोरोंनाय जागोन बेयाव मेथाइ खननायनि अनगायै? मेथाइ खननायनि अनगायै जोंहा बेवहाय जोङो इन्सट्रुमेन्ट हिसाबै जोङो किबर्ड, हारम'नियाम, गिटार, बिनिफ्राय भाय'लिन, थाफ्ला। जोङो भाय'लिन थाफ्लाखौ जोङो दा स्टुडेन्ट गैयैखाय जों माबा खालामथ'नाय जायाखै। दा निस्सय स्टुडेन्टफ्रा उननि समाव जुदि फैयोब्ला जोङो गासैबो दामग्रा आगजुखौनो जोङो नैबे स्कुलावहाय एड खालामलांगोन आरो फोरोंलांगोन। मानोना जोंहा फोरोंगिरि बिथांमोना जोंजों कन्टेक्टआव दंजोबखायो। जों माने जेब्ला खावलायहरो जेब्ला जोंहा स्टुडेन्ट फैगोन अब्लानो जोङो बिथां सारमोनखौ जोङो लेंहरनानै बेवहाय फोरोंहोनो हागोन आरो। दा बेनि एक्जेक्ट लकेसनखौ बुङोब्ला? बिनि एक्जेक्ट लकेसना जाहैबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथिमाटा मैदेर खर' होननानै बुङो। बेनि जोंहा इउर'प किड्स स्कुल होननाय मोनसे दङ। बे इउर'प किड्स स्कुलावनो जोङो जोंनि बे स्कुलखौहाय लानाय जादों आरो।